सरि। हाय लोगोफोर, आंनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौ बरायहरनाय थाबाय सनाफोर। नै आंहा दा थास' आथिं सायगासिनो आरो नै बासर आथिं आरो बियो न'आवनि गायनायनि आरो थारुनजों गायफानाय नै जि गिदिर गिदिर मद'-मद'थार आरो नै सनाफोर। दा मोनानि खाजाया जोंना नै बेनो जासिगोनलाय सनाफोर। आंहा दा थास' आथिं सायगासिनो आरो नै बासर आथिं। लोगोफोर जोंहा नै इउटुब फेसबुकआव गोदान भाइरेल जालायबाय आरो लोगोफोर। बिनानाव रसमा ब्रह्मनि बिनानावखौ बिदिनो खाथावा नुयोमोन आरो आं बिनि फेसबुक इउटुबखौ नायोमोन आरो। इउटुबाथ' गोबावसैयानो, इउटुबाव भिडिअ होला नामाथाय, ओमफ्राय आङो फेसबुकनिखौथ' नायबाय थायो आरो। बिनानावखौ जि मोजां मोनो आङो। बिसिनि नानिजों गावजों मोसानाय मानाय बेसे नायोमोन आङो बिनानाव रसमाखौ बिदि खारगोन बायदि सानाखैमोन आरो। रावबो फोथायनो हायासै। सोरबा हौवाजोंसो खारलांखो ना गाव हारसिं गोसो जानानै बहाबा खारलांखो ना माबा माबिसो न'खरनि दावरावजोंसो खारखो। बयहाबोथ' न'खराव बिदिनो दावराव दावसियालाय एसे एनै जाखायो। एखमबा संख्रि बानलुनि एखमबा मानि जाया नङा जाखायो आरो। ओमफ्राय उनावसो मिथिगोन आरो बिनानाव रसमानि खारनायखौ मा जाहोननि थाखाय खारखो। दा बेखौल' नुसै आरो इउटुब फेसबुक बोखोनाय लोगो लोगो लोगोफोर। आंहा थास' आथिंसो सायगासिनोलाय आब'आ। गयबो जालायदां थास' आथिं सायनायाव नै गय ज्रोमनो। दहाय मैया खावनानै दोनदोंमोन आरो ओंखाम जाखांबा म'मिया। हा थास' आथिं सायनायाव फै जेनेबा बाबाया माइ सौदों मिलाव। फिसाजो हा माइ सौहैदों ओइ मिलाव दादिजों। फिसाजो उन्दुना सिखारदों, फिसाजो गिदिर। लोगोफोर बेनोसै आंहा सायगासिनो सायसै। लोगोफोर आंना थास' आथिङा नै आयु नै गिदिर गिदिरथार इखिनि मोनबाय आरो नै दंबावो सायनो। ओंखायनो खस्थ' मोनबोदों। जौ लोंनाय न'खरनि थासारिया माबायदि जायो बेखौहाय दासिमबो जोबनो थाङाखै लाइफनि काहानि। आं गोबां खुसियाव थानो नाजायो, नाथाय आंनाव माब्लाबाबो बेबायदि गाज्रि डिसिसन गैया जे बेबायदि आं माब्लाबाबो साना। आं मोजां मावनानै देखायनो थाखायसो लामा लाबाय थायो। आरो आं बयखौबो बुङो जे बेफोरबायदि प्रब्लेम जानानै खारग्राफोर दङबा दाखार आरोना सान। गावनि फिसा गावनि न'खर बिनाखौ सापर्ट होग्रा थायो, बेनिखायनो बेफोरबायदि डिसिसनखौ दाला आरोना नों। स' गोबाङानो बुङो जे आइजोफोरा मानो न'खर गारै गारै बा फिसाय गारै गारै बा फिसा गारै गारै खारो। स' बिनि सायाव आं दिनै भिडिअ लाबोदों। गोरोन्थि जायोबा निमाहा होबानो जाबाय। गोबां आइजोफोरानो माने एखे जाया आरोना, एखे प्रब्लेम बा एखे डिजाइननि जाया। गासैनाबो आलदा आलदा प्रब्लेम बा आलदा आलदा काहानि थायो नङा होनब्ला। सोरनाबा न'खराव फिसायजों सै खालामजानाय, आरो सोरबाबा आइजोफोरा गावनो हारसिङैनो गोसो जानानै बेफोरबायदि जानाय, आरो सोरबाबा बिराद गोबां माने प्रब्लेम थायो। स' बिनि सायाव आं दिनै बुंगोन। सोरनिबा न'खराव ओरैबायदि दङ जे फिसाया मा नांगौ मा नाङा, संसार जानायाव मा जोबदों मा जोबाखै बेफोरखौ जेबो उदिस लाया गारा जौ लोंनायजोंनो दिन थांग्रा सोरनिबा न'खराव दङ। गैया नङा दंथारो, बियो जोंनि बर' हारिनि न'खरावनो आं गोबां नुबोबाय। बेनि बेलायावबो गोबां प्रब्लेम जायो आरोना। जौ लोंनानै न'खर दानो रोङै, न'खराव मा जोबदों मा जोबाखै बेफोरखौ उदिस लानो रोङै, हिनजावा माजों थांनानै दं माजों गोजोननाय दं बेफोरखौ थाल लानो रोङै, फिसा फिसौ फरायनाय लिरनाय जेबो उदिस लानो रोङै नैबेबायदि हौवाफोर दङ। बेनि बेलायावबो हिनजावफ्रा गोबां गोसो बायो
सोरबा सोरबा हमथानो हाया, कन्ट्रल खालामनो हाया जायो। जेखौ आं बुंनो सानो, न'खराव प्रब्लेम जाबाबो, न'खराव रां रुफा थाखा फैसानि प्रब्लेम जाबाबो गासैखौबो साननांगौ आरोना। बेबायदि डाइरेक्ट बेबायदि डिसिसन लानो नाङा। आं हौवा गोदान लानानै देखायगोन, जागोन संसार, बिनिफ्राय बांसिन अनलायगोन, बेफोरबायदि डिसिसनखौ लानाङा। माखासे जौ लोंनाय मानाय बेफोरबायदि प्रब्लेमाव आं बुंनो सानो माने गारनानै डाइरेक्ट हौवा गोदान नागिरनाय बेफोरबायदि डिसिसनखौ लानाङा आरोना थांनानै थानो थाखाय बेफोरबायदि मोजां डिसिसन। खस्थ'आथ' बयबो मोनखायो, थाखा फैसा रां रुफा खामायनायाव आरो संसार जानायाव गावनि नांगौखौ सुफुंनायावबो खस्थ'आ गोबां मोनखायो। बुंनायाव सब गोरलै, बिदि खालामगोन बिदि खालाम, नाथाय मावनानै नायोबा गोबां खस्थ' आरोना। जों बे खस्थ'खौ सौसिनांगोन। थाखा फैसा मोननो थाखाय जों बायदि गैयै मानसियालाय माथो आरोना। खस्थ'खौनो नागिरदोंबा, खस्थ'नि फिथाइखौनो जों नागिरदोंबा बेखौथ' मावखानांगोन। बेनिखायनो बिदि सोरहाबाफोर न'खराव बेबायदि दङब्ला डाइरेक्ट गारनानै फिसाइ गोदान लानाय बेबायदि डिसिसन दाला, बेफोरबायदि दासान आरो गावनि गोसोखौ माब्लाबाबो हगारसारनाङा। आं दं, आखाइ दं, आथिं दं, थांनानै थानो थाखाय आंहाबो गोहो दं, नैबेबायदि साननांगौ। आंनि न'खरावबो दं बेफोरबायदि प्रब्लेमा, माने बुंनो हाया आरोना, नाथाय माब्लाबा समाव आंबो बुंनांनो हागौ। जोंनि बर' हारियाव जौ लोंनानै गोग्लैसोनाय गोबां दङ। गावनि न'खरखौ साननो रोङै, गावनि फिसाया मा मोनजादों मा मोनजायाखै, गावनि हिनजावा मा लुबैदों मा लुबैयाखै बेफोरखौ मिन्थिनो रोङै गोबां दं। आंनि न'खरावबो दं लोगोफोर बेबायदि जौनि प्रब्लेमा आरोना। आं उन्दैनिफ्रायनो खस्थ' मोनबोदों। जौ लोंनाय न'खरनि थासारिया माबायदि जायो बेखौहाय दासिमबो जोबनो थाङाखै। सरि, जोंबो माब्लाबा बुंनांनो हागौ जे आंनि लाइफनि काहानि, आं गोबां खुसियाव थानो नाजायो। मा खालामनो, मालाय लोंथारोबा ना, सोलायहोनोनो हायाबा। नाथाय आंनाव माब्लाबाबो बेबायदि गाज्रि डिसिसन गैया जे बेबायदि आं माब्लाबाबो साना। आं मोजां मावनानै देखायनो थाखायसो लामा लाबाय थायो। आरो आं बयखौबो बुङो जे बेफोरबायदि प्रब्लेम जानानै खारग्राफोर दङबा दाखार आरोना। सान गावनि फिसा, गावनि न'खर। नोंनि हौवाया गाज्रिबा नों गाज्रि जानो हाया। जेन'बा नोंनि न'खरा, नोंनि गासिबो जाथि खुरमायानो गाज्रि जानो हाया, नङा होनबा? सासे नङा सासे नोंखौ सापर्ट होग्रा थायो। बिनिखायनो बेफोरबायदि डिसिसनखौ दाला आरोना। नों सोलाय, जेनेबा नों मोजां मावनानै देखाय आरो हौवाखौबो सोलायनो खाबु हो, बेनो।